Hello everyone, welcome back to Sia Vlogs. जोंहा नै टाउनाव थांगासिनो आरोना एसे नानिनि माबा लायनो ड्रेस एरि लायनो आरोना मानो होनबा नानिना बार्थडेया 21 आव नालाय 2 years जासिगोन सिया ओंखायनो जोङो दा नानिनो ड्रेस लायनो थांनो नागिरदों आरोना दाख्लैनिफ्रायनो लायनो सानदोंमोन ओमफ्राय अखा हागासिनो नालाय थांनोनो मोनाखै दिनै नै एसे नागारदों दसे नायनो हागोन बिसोरखौ जाला जाथारगोन नङाबा नै मानसिफोर माबा बेरायखावथारदों माबा नागारनायखाय अखा नागारनायखाय औ वाव नायलाय अखा हागाखै बरिया नुयोना जायगाखौ जे ग्रिन नुयो नै नायनो हागोन जा साफा जाबाय मैलाफ्रा सुस्राजोब्बाय वाव जा साफा नुखादों क्लियार आयौ गावहाबोनो आयौ लिफ्ट गाखोलायदों सिया लिफ्ट सहैबायलै सोना गेव सोनो मामि सहैबायथ' सहैबायलै वाव ट्राय नायदों नै बेहा सिया aduh siya ayo ambo aduh siya nilai sirbe aina na sirbe pida siya pida cream naidong nei besta cream nanin labai nei dress eri labai nanne जोंहा सफैबाय नै न'आव मामिना नै ड्रेस गोदाना नाइट सुट मोनायाव गानग्रा ड्रेसफोर लाबोदों मामिनो बिशालनिफ्राय बोरै मामिया दोनदों बोरै आयौ समायसो गारदों सोना आयौ लायन टाइगार जिराफ जेब्रा राइन' लिय'पार्ड गासिबो दंजोबो नै मामि बा नै आंहा गामसा फिसा मोनबावबाय नै नायनो हागोन पिंक कालारसो गावहाबो नै लुङि मामिना बोरो बार्थडेयाव गाननो नै गुन लाबोबाय बेल गोनांलाय किचेन मम्सआव हाबहैनायदोंमोन बिराद दामथार बायनो हाया जों गरिबफ्रालाय बहा हाबनो हानो मोजां नुगोन बेजोंबो नै बेजोंलाय समायथारबाय मामिखौ थिग बुस्थुखौनो लाबोबाय जों मामि नायलाय सिया Are you happy? Yes, Suna. Are you happy? Ayo. समायथारदों मानसिखौ आयनायाव नायगासिनो गावखौ बिराद मोजां मोनथारबाय सिया नै आथिं गाहोग्राबो गोदान लाबोबाय जोङो जाथारलामोन बैयो नानियानो गाखो हासुजोबो बाव ओइ खिथानायखाय रागा जोंनो नामा नोङो सुन्दुरि साइज नुदों मानसिखौ खानाय दंबा साइज नुसिनबावगौमोन सिया आयनायाव नायगासिनोथार गावखौनो सियालै मोजांथारबायसो ना आदौ ओरैबोरै खारखावलागासिनो दा नै ओरै फैलाय मामि ओरै फैलाय नै ओरै फैलाय सानजौ फैलाय हेलौ होनलाय दे हेलौ होनलाय हेलौ गोबावसैमोन ना सोना साइज नारदोंहाय सोना नै बे मा बुस्थु बे नायनो बोरो लाबोलाय गसाना बै मा बुस्थु बे गसाना मा बुस्थुलै नैबे मा बुस्थु बे टाइगार बार्थडे नोंनि बार्थडे 21 आव समफोराय सियानि बार्थडे 21 आव विश खालामहरबानो जाबाय सियाखौ कमेन्टआव Okay, mambelekre.
मा थाबायनो रोंनानै मा मोनफिनखो माथो लेथ्रायाव लेथ्रा हामा सना ओरै फै आय आय केमेराखौनो होसोयो नोङो सिया केमेराखौनो होसोयो आयौ बिदि होसोयो बा one होनलाय मामि 3 4 A B C नुबाय एडभान्स होनग्रोजोबो बेना 1 2 3 खौबो मिनिखौ ड्रेसखौ देखायलाय बार्थडेआव गानगोनखौ खेबसे देखायब्रा दे हौवानिनो आंहा हौवानिखौसो गाननो मोजां मोनो मामियाबो हिन्जावनि ड्रेसखौनो गानखाया नैलाय बिदि गानलायलायगोन हिन्जावनि ड्रेसखौनो गाननो नागिरखाया बियो नै दंजोबो नै हिन्जावफोरनि ड्रेसआलाय गाना बियो हिन्जावफोरनि ड्रेसखौनो गाइस आंखौ माबायदि नुखो गामसाया बेना पिंक कालार गामसायानो पिंक कालारसो आंनानै माबायदि नुखो सिया ना जायो आं बिदि गाननानै थांसै एबार माबायाव टाउनाव समायनोथ' ना पिंकबाबो मोजांथ' सिया नै जोंहा गोदान नै नायलाय आंना नायलाय गोदान साननो नै गोदान साननांगौ मामि नों दद' जायो ना जाया दद' जाया ना जाया दद' जायोना बाय होनलाय दे बाय नङा हायसो दाबो जोबाखैना दा मोनायाव बाय होनगोन दे बयखौबो औ बाय होनगोन औ नोंना ड्रेस गोदाना मोजां ना नों मोजां मोनदों गाखोदों मामा बुं गाखोदोंमोन नों दहाय बुं गाखोदोंमोन ना दहाय रायज्लायनो रोंथारबायलै जोंना सिया 2 years जाबाय 2 years सिया जायाखै जासिगोन साननै गाबोनजों समफोरजों 21 नालाय दिनै 19 21 आवनो 2 years जानायनि सिगां रायज्लायजोबनो रोंसिगोन बे सिया आं होनगोन दद' जागोन दे लाइक होनलाय मामि शेयार मामि मा मोनखो नोंबो लाबोलाय नायनां लाबोलाय गिभ इट टु मी आइ वान्ट टु सी व्हाट इज दिस नै बिबै लाबोदों बथल मेथाइ थाइबा लायो जिजित व्हाट इज दिस मामि बथल नों गोथाव मोनो बथल बिदिखौ जायो नामा सोरबा बथलखौ जायो आं मोनो याम्मी होनलाय खेमसां बथलनि मुख्रा खेवबाय आङो माथो थामारोब्रा सिङावलाय हनै माथो सबखाबोरै बायदिसो लु वाव टेस्टी याम्मी थेंक इउ मम्मी थेंक इउ होनदो नोंबो थेंक इउ होनांगौथ' गोग्लैबायसो हा बथलखौ नङा मिन्थियानो नै नुखायबाखाय थाब थाइबानि गरब्रैल' थायो याम्मी No. Padang dulu nih. Hah? Nih, kau apa jaya salah? Kau salah le ya, ang nuba du sampai tayu. Botol metai, botol. Nih botol nak kayak rendam sampai ya rebe. Coklat baru dam komi coklat je. Hah? Bekar coklat. Justru jaya, creamy jaya. Hati saya. To, jangan mami jangan जोगलावरि खायनो आरोना दाउ बेदराव एसे होनो नागिरदों जोगलावरि खानसै न'नि उसुङाव दंखायो बारा नाङा गांनै गांथाम माथो जोगलावरि बिफां 1 2 3 4 5 6 7 थोबाय मम्मी
Hello होनलाय Everyone subscribe my channel please जायासैलै उल्थां जाबाय होननो Please everyone subscribe my channel Kata pata जोंना मादैया दाउ रुजेनबाय आयै नायलाय बेफोरखौ नायबा मुगैनो ओंखारखायोब्रा संखांबासो बिराद गोथाव नुयो नायदो रुबा बिसिबां मैला ओंखारो अमाया गारसिन ओंखारबावो मुगैनो ओंखारग्रा जाबायलै अमाखौ दाना दाउआसो दामा बांसिन जाखाबायबो जोंथिं नायदो बिसिबां मुगै सुगै ओंखारदों दा बेखौनो बिसिबां गोथाव जागोन ओमफ्राय स' एबारनियाव नानिनि बार्थडेयाव बारा गिदिर बानायनाय जानाय नङा नानिनि बार्थडेखौ मानो होनोबा अखा बोथोरबो ना अखा बोथोर अमा सिथारनो सानदोंमोन अमा सिथारनाय जानाय नंला आंनिबा मानो होनोबा अखा बोथोर रावबो सोलाबलाया मावग्रा दांग्राफ्राबो खस्थ' मोनो नालाय ओंखायनो बारा गिदिर बानायला केकल' हानसै केकखौबो बारा गिदिर हाला एबार नानिनि बार्थडेयाव केक फिसा हानसै 1 केजिसोखौ 1 केजि बा 1.5 केजिसो ओमफ्राय मानसिफोर एसे खाथि खालानिखौल' लेंहरसै आरोना एसे गिदिर बानायनो सानदोंमोन नाथाय अखायानो माथो नागारानो सान्दुं दुंबा दाबो एसे गिदिर बानायगोनबो जानो हागौ नायनोसै सान्दुं जुदि दुङाबा माबाखौनो बानायसै आरोना फिसाखौनो बानायसै ओरै खाथि खालानि गथ'फोर गोनांखौ लेंहरसै ओमफ्राय न' खाथि खाथिनिखौ ओंखाम जानोसै आरोना बेफोरबायदि कटक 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 जिरा देग्लिबाय सामब्राम गुफुरबो होनसै होसनजेनबाय आं नोंसिनो मेजिक देखायनो हो मेजिक 1 2 3 आव मेजिक देखायगोन आं 1 2 3 आव 1 2 3 आव बेखौ खेबसेनो मोननाय देखायनोसै 1 2 3 वाव नुबाय बेखौनो मेजिक होनो 1 2 3 मेजिक नायनो हागोन बरिया नुखाबाय जा गोथाव नुखाबाय मादै हटेल आयं हटेल आनै हटेल बाजै हटेल जेबो हास्लाबला आरोना दहाय जोग्लावरि खानाया नायनो हागोन नै ट्राइनो बेजों मोदोमसिनबायबो आरोना पारफेक्ट जाखाबायलै बरिया गोथाव जाबाय आङो एबार ओंखामबो मोनखाबाय नालाय गुदुं गुदुं जानोसै आरोना